खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बड'सा इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव नोंथांमोना जिखुनु फट'नि बेकग्राउन्डखौ सोलायनो हागोन। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि उनाव गावनि मबाइलजोंनो गावनि फट'खौ साफायनानै बेनि बेकग्राउन्डखौ सोलायनानै पासपर्टखौ बानायनानै लानो हागोन। दा बेनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा भिडिअब्ला भिडिअखौ थाबैनो जागायनोसै। बेनि थाखाय नोंथांमोना नोंथांनि मबाइलाव थानाय जिखुनु मोनसे ब्राउजार, क्रम ब्राउजारखौ, क्रम ब्राउजारा साबसिन जायो। बे क्रम ब्राउजारखौ खुलिनानै लानांगोन। बे क्रम ब्राउजारखौ खुलिनायनि उनाव नोंथांमोना बे सार्च बाराव टाइप खालामनांगोन। मा टाइप खालामनांगोन? रिमुभ बिजि, रिमुभ बिजि होननानै टाइप खालामनांगोन। बे टाइप खालामनायनि उनाव नोंथांमोना सार्च खालामनांगोन। सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। नैबे रिमुभ बेकग्राउन्ड होनाय, दा बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे बिनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। बेवहाय नोंथांमोना नैबे आपल'ड इमेज बेवहाय नुदों, बे आपल'ड इमेजाव क्लिक खालामनांगोन। बे आपल'ड इमेजाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे बेफोरबायदि क्रमा नोंसोरनो पारमिसन बिगोन, एलाउ खालामनांगोन। बेखौ एलाउ खालामबाय। एलाउ खालामनायनि उनाव नैबे आपल'ड इमेज नोंथांमोना दानिया माबे फट'नि बेकग्राउन्डखौ सोलायनो बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनांसिगोन। दानिया नोंथांमोननि सिगाङाव नैबे फट'खौ सेलेक्ट खालामनानै दिन्थिनोसै। बेखौ आं सेलेक्ट खालामबाय। बेखौ पासपर्ट साइजनि मोनसे फट'। दा बेखौ नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे ओरै गिदिंबाय थागोन, बे दसे वेट खालामनांगौ जायो। नैलाय उननि बेकग्राउन्डखौ सोलायजोब्बाय। दा नोंथांमोना मा कालार होनानै होनो मोजां मोनो बेखौ होनानै लानो हासिगोन। नैबे सिगांनो बेकग्राउन्ड होनाय बेहाय बे अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना बेकग्राउन्ड कालारखौ गोसोबायदि होनानै लानो हायो। आरो माने बेफोरबायदि उननि बेकग्राउन्डखौ नों गोबां बायदिसिना नेचारेल बेकग्राउन्ड होना लानो हायो, जोबोद मोजां मोजां। नै बेफोरबायदि माने नोंथाङा माने एप्स लालायनो गोनां जाया। बेवहाय माने ओरैबायदि अरिजिनेल बायदि नुगोन, ओरैबायदि मोजां जायो। माने बेवहाय खालामोब्लाथाय बिदिनो माने गोसोबाथ' प्ले स्ट'राव गोबां बायदिसिना बिदि बेकग्राउन्ड रिमुभ खालामनायनि एप्सफोर दङ। दा बे एप्सखौलाय जोंनो मानो नांगौ, जों बेफोरबायदिनो खालामनो हायो। दा बेफोरबायदिनो जों नोंथाङा जुदि पासपर्ट खालामनो गोसोबालाय नैबे कालार अपसनाव क्लिक खालामनांगोन। कालारनि बे पासपर्टनि बेकग्राउन्ड कालारखौ माबायदि होयो नोंथाङा होनानै लानो हासिगोन। आरो नै बेफोरबायदि दा बेफोरबायदि जुदि बे कालारखौनो नोंथाङा बेकग्राउन्ड हिसाबै बासियोबा नैबे डान अपसनाव क्लिक खालामदो। ओमफ्राय दानिया नैबे डाउनलड अपसनाव ओरै क्लिक खालामनांगौ। डाउनलड अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो डाउनलड जाबाय। ओमफ्राय बेखौ नोंथाङा नोंथांनि गेलारियाव नायहैनो हासिगोन। आरो नै बेफोरबायदि दा बेफोरबायदिनो जिखुनु फट'नि बेकग्राउन्डखौ नोंथांमोना गोसोबायदि सोलायनानै लानो हायो। दा बेफोरबायदिनो जोङो जायखिजाया फट' साफायनानै जोंनि उननि बेकग्राउन्डखौ सोलायनानै पासपर्टफोरखौबो बानायना लानो हायो। आरो दा अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, thank you.